द'जनैथि जेनाखि बर' साहित्य सभानि जथुम्मा बेखौ खुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बे साखाफारा जानाय हिसाबैनो दिनैहाय जे ओनसोलाव जोंनि पाटगाव हालाम रामफल आरो खाथि खालाया जे एबसुनि कनफारेन्स जादों ब्रजेन सारनि जेनाखि खन्थाइ आवरायनाय हाबाफारि जादों प्राइमारिफोरा आरो साखाथियाव रामफल बिल आनसलिकहा दिनै बानजाय आफाद सिफायदों बे हिसाबैनो दिनैहाय जोङो जब फिसा माने गोबां मानसि लायालासेनो दिनैनि मावख'खौ बेखेवदों आरो गाबोननिफ्राय जोङो साब कमिटिफोरखौ लेंहर सावरायलांबाय थानाय जागोन आरो हाबाफारिखौ मावहोबाय थालांनाय जासिगोन। बे पाटगाव ओनसोलाव जेनेखि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा बियो साफ्रोम बर' माहारिनि थाखायनो गोनां आरो दिनैसिम बर' माहारिया बर' साहित्य सभाखौ अनसायबोदों आरो बेबायदियैनो जोंबो आसा खालामो जे मोनबा जेनाखि दखराजों जेरै जाहारबारि पाटगाव सिम्बोरगाव रामफल बिल बिसमुरि जुथायै जोङो खुंनो साखाफारा जादों आरो आसा खालामो साफ्रोमबो बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव मदद आरो हेफाजाब हरनायनि गेजेरजों जोंनि जेनाखि जथुम्मा खुंनो लानाय बियो गाहामथारै जाफुंसारगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। बर' हारिनि गेजेराव बर' थुनलाइ आफादजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो सुबुङा मिथिनो मोनबाय जे देग्लाय जोंनि बे 2023 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 6, 11 आरो 12 खालाराव 13सिम 10, 11, 12, 13 बे खालारखौ हमनानै गेदेर मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों जथुम्मा बे जथुम्माखौ खुंनो लाहार फाहार खालामनाय बे जाथाया गोदान नङा। दिनै बे हाबाफारिखौ लानानैनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नैबे पाटगाव ओनसोलाव हाबाफारिखौ थि खालामनाय जाबाय। बे थांखिखौ लानानैनो दिनै बर' थुनलाइ आफादनि बे थांखिखौ मावफुंनो थाखाय जि मावफुं आफाद बे मावफुं आफादनि मावख' बेखौ बेखेवनायनि हाबाफारि लादों। आं आसा खालामदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय दिनै जोङो खाफाल गोनां बायदियै जोंनि बे क'क्राझार सानजा जि MLA बिथां लरेन्स इस्लारि बिथांखौ जोङो बे मावख'निनो आफादगिरि हिसाबै मोनदों आरो बिथांनि गोरा आखाइजों जेरैबायदि बर' हारिनि हाबाफारिफोरखौ गोदोनिफ्राय मावबोदों दिनैबो बिथाङा MLA जानानैब्लाबो बर' थुनलाइ आफादनि जि थांखिफोर बे थांखिफोरखौ जाफुंहोनो थाखाय गोख्रों आखायाव लागोन आं बेखौ आसा खालामबाय। दा बे हाबाफारिया जाफुंनांगौब्ला जोंनि गेजेराव क'क्राझार ओनसोलनि गेजेराव आरो गासै बर'फोरनि गेजेराव दिनै BTRल' नङा BTRनि बाहेरानिबो जेसेबां बर'साफोर दं बिथांमोननो जोङो फोरमायनो नाजादों दि बर' हारिया गेरेमसा जानानै थांनानै थानांगौब्ला बर' थुनलाइया जोंनि गुदि बिथा गायसनगिरि आरो बेनिखायनो दिनै एसे आवगायावसो जोङो जोंनि गागि बर' थुनलाइ आफादनि सासे बारग' आफादगिरि आरो खन्थाइगिरिजों लोगोसे बायदि बिथिङाव लिरगिरि मानगोनां रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जि मांखरसालि बेवहायबो जोङो हाबाफारि लानानै ओंखारबोदों। बेबायदिनो जोङो